guys, welcome back to Bodoland Entertainment Channel. दिनै जों नोंथांमोननि गेजेराव बे सामथाया इउट्यूबनि गेजेरजों बेसेबां रां खामायो एखेबारे खुला खुलि गारानि फिसा थारला बुंफोरना होजोबगोन। तो गाइस भिडिअखौ नायनायनि सिगांनो नायनाय माने नायखागासिनो नोंसोरो जेनेबा ओमफ्राय नायनायनि सिगांनो जाहैबाय साबस्क्राइब खालामना होआखैब्ला सोरबा दानो लोगो लोगो साबस्क्राइब खालामना होदोलै 100K जानो थांगासिनो गोख्रैनो दि। गोबां मानसिफोरानो हयथ' मिथिनो लुबैयो जानांगौ आरो सोंहरबायबो थायो आदा नों इउट्यूबनिफ्राय बेसेबांसो रां खामायोब्रा नों मानो थाब थाब भिडिअ लाबाब्रा नों मानो दाबो हाबा जायाखैलै अनेक खायसे बुस्थुखौ खोथानो उसुबिदा मोनलायलाङो। दिनै आं नोंथांमोननो खुला खुलि खोथाना होनो सानदों। फाग्ला मा अजा रायनाय थां माथां बक्स लाबायखो इन्टारनेटआवनो थाल मोनलाय लायाखै। तो गाइस आंथ' सामथाइ लाइटसो दा सामथाइ प्र'आबो नुजाफैगोन जोंना अरिजिनेल सामथाइ प्र'आ मेना नुजाफैगोन दसे उनाव। दिनैनि टपिकखौ जागायनायनि सिगांनो आं आंनि इउट्यूब जार्निखौ नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो सानदों। आङो इउट्यूबाव फैनाया 2 बोसोरानो जानोसै जानाय माने जाफ्रामबायानो। आङो मार्च 2020 आव आङो भिडिअ आपल'ड खालामनो स्टार्ट खालामदोंमोन। माबोरै फैजेननाय आं नोंथांमोननि गेजेराव बेखौबो फोरमायनो सानबाय। जेब्ला आङो 2017 निफ्राय 2020 डिसेम्बरसिम आङो गंसे प्राइभेट फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दंमोन। ओमफ्राय 2020 आवथ' लकडाउन जाना होबाय, दा जेबो खामानि गैया जाना होबाय, बेकार जाना थाबाय। अब्ला आं बे समाव सानबाय मा खालामनो सानदों, इउट्यूबावनो कन्टेन्ट क्रियेट खालामनो आखायाव लाबाय आङो। बेनि उनावनो आङो सर्ट कमेडि भिडिअ बानायबायबो। ओमफ्राय बेनि उनाव गोबां प्रब्लेम जायो जेनेबा सर्ट मुभि बानायबा टिम बुथुमनांगौ जायो, मानसि बुथुमनांगौ जायो, बिदिनो गोबां मानसिफोरानो सम मोनलाया। बेखायनो आङो उनाव कार्टुन भिडिअ बानायनो सानबाय। ओमफ्राय साननानै आङो भिडिअ आपल'ड खालामनो स्टार्ट खालामबाय आरो बेनिफ्रायनो। बा नों कार्टुन नङा आरो खोब मानसि बायदि मोनलायदों नामा नों गावखौनो? आं कार्टुनसो ना, बेखौनो मानसिनि जिउ थानाय बायदि मोनलायदों आं गावखौनो। बावगारदोंसो आं कार्टुनबाबो सामथाइ प्र'नि जानानैसो बुंगासिनो ना। रायजोफोर दिनैसिम नोंथांमोननि गोबां सापर्ट आरो थुलुंगा मोनबोदों, बेनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो मिलियन थेंक्स होयो। नाथाय सामथायासो एसे बादुला टाइप ना मानसिया, आसोला भिडिअखौनो होनो हाबाङा नांगौ बायदि, बेखायनो चेनेला ग्रथ जाबावाखै। थेवब्लाबो नोंथांमोनखौ जोङो मिलियन थेंक्स होयो। दाना फैदों मेन टपिकआव रायजोफोर। इउट्यूबनिफ्राय रां आरजिनायखौ गोबां हयथ' मानसिफोरानो मिथिखागौ जानांगौ। जेब्लानोखि चेनेला मनिटाइजेसन अन जायो, अन जानानै चेनेलाव एड्स फैनो सुरु जायो आरो उनाव गुगल एडसेन्स पिन फैयो। बिनि उनाव जुदि भिडिअखौ होबाय थायोब्ला आर्निंआबो जालांनानै $100 जाबासो जोङो बे गुगल एडसेन्सआव जोङो बेंक एकाउन्टखौ एड खालामनानै जोङो उइथड्र खालामना लानो हायो। जेब्लानोखि नोंनि चेनेलाव नोंनि एडसेन्सआव $100 जायो। रायजोफोरा गोनो गोथो जानो हागौ $100 जाबानो जायो नामा होननानै। आं माने मिनिमामखौसो बुंदो दै, मिनिमाम $100 जानांगोन। बेनि सायाव नोङो बेसेबां फैयो बे नोंनि खोथा, $100, $200, $300 बेसेबां सायाव आरो बेनि सायाव। आरो इउट्यूबनि इनकामा सोनारो खालि भिउस एन्ड भिडिअ होनायनि सायाव। बे साबस्क्राइबारजों जेबो बाथ्रा गैया, नोंनि भिडिअ होनाय आरो भिउसनि सायावसो बे नोंनि इनकामा फैयो। दाना फैदो आंनि बेलायाव रायजोफोर। आंथ' बुंखाबाय आंनि इउट्यूब जार्निया 2 बोसोरानो जानोसै। बे 2 बोसोराव आङो 6 मान्थसो आङो इउट्यूबनिफ्राय जेबो इनकाम खालामनो हायाखै दै। 6 दानसो आङो स्ट्रागोल खालामबोनांदों। गुगल एडसेन्स पिन फैनाय मा फैनाय बिदिनो 6 दानसो आङो ओरैनो थाबोनांदों। अब्ला सानना नायदो नोंथांमोना, इउट्यूबाव गिबियाव नोङो रांखौ होसोना फैबा जानाय नङा, बेखायनो गिबियाव स्ट्रागोल खालामनांगोन। ओमफ्राय बिदिनो आंनिया जेब्ला स्टार्ट जायो आर्निंआ, फैसा फैनाय जायो, अब्लानिफ्रायनो आङो मोनबोगासिनो, एभ्रि मान्थ मोनबोगासिनो। खिन्थु गेजेराव आङो बै समाव आरो भिउसआबो खम जायो नालाय, खिन्थु गेजेराव आङो 1 मान्थल' आङो रां आरजिनो हायाखै। खिन्थु आङो बाखि एभ्रि मान्थ आङो इनकाम खालामबोगासिनो, एसे लायबाय आरो ना। बेसे मोनदों बेसे मादों डाइरेक्ट खोथाना होदोलै, माथो रखर बसिगासिनो रब्रा अधैर्य। ओरैनोथ' इउट्यूबनि रुल्स मथे डाइरेक्ट खोथानो मोना आरो बे फिक्सबो नंखाया नालाय। बेसेबां मोनो होनबा नोङो फिक्स खोथानो हानाय बियो इनकाम नङा। मालाबा दानाव नोङो खम मोननो हागौ, मालाबा मान्थआव नोङो बुरजाबो मोननो हागौ। बे नोंनि भिडिअ होनाय आरो भिउसनि सायावसो सोनारो आरो बियो एडभार्टाइजनि सायावसो बियो नोंनि इनकामा जायो। थ' आंनाथ' भिडिअफोरा भिउसआबो खम जाखायो, ओमफ्राय भिडिअ होनायाबो खम जाखायो, बेखायनो इनकामाबो खम जागोन, जोबोर खम। थ' होमब्लाबो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो फैबाय जेला खोथाखानांसिगोन। बेसेबां मोनो होनब्ला आं बुंनोसै, मान्थलि 13,000निफ्राय लानानै 20,000नि गेजेराव दा बर्थमान फैगासिनो। मान्थलि इनकामा 13,000निफ्राय लानानै
20,000 गेजेराव दा फैगासिनो आरो मालाबा स्पन्सरशिप मोनो नालाय बेजोंबो एसे बारा जायो आरो बेनो बे मासाव बेसेबां मोनगोन फैगौ मासाव बेसेबां मोनगोन खोथाना होब्रा मोनफ्रोमबो दानावनो गुगोल एडसेन्सआ आपडेट जायो रेभिनिउ आपडेट जायो माने पेमेन्ट मोननो गोनांखौ जों बेयावनो मिथियो ओमफ्राय ओरैनो 22-25 गेजेराव 22-25 खालारफोरनि गेजेरावसो जोंनि एकाउन्टाव ट्रेन्सफार जाफैयो ओमफ्राय जों बेखौबो मिथिनांगोन US डलार बेयो इन्डियान कारेन्सियाव $1 बेसेबां $1 बेसेबां इन्डियान कारेन्सियाव बेखौ जों मिथिनांगोन दाथ' मालाबा समाव बारायो मालाबा समाव खमायो दा 75 जाना दं खोमा हमना ला जों 74 खौनो हमना लाबाय $1 74 रां होमबा आंना आगस्टआव $183 मोनदोंमोन आङो $183 मोन ओमफ्राय अब्ला सानना नायदो दा सानजाबानो ओंखारगोन बियो 183 जों 70 सानजाबना हो अब्ला मोनगोन 13,542 हमना दानलु दानला बेंकआबो दानो नालाय एसे बेयाव 13,000 मोनदों आरोना बेनो ओमफ्राय सेप्तेम्बरनिखौ मोनदोंमोन आङो सेप्तेम्बरखौथ' आङो मोनगोनसो मोनगोन जोङो दाथ' मिथिबाय जेनेबा बेसे मोनगोन ओमफ्राय जोंना दहायनो होनदों आङो 22-25 गेजेरावसो फैसाया हाबफैयो होननानै ओमफ्राय मोनसे बाथ्रा जोङो सेप्तेम्बरनिखौ अक्ट'बरावसो मोनो अक्ट'बरनिखौ नभेम्बराव बिदिनो आङो आगस्टनिखौ दा आङो सेप्तेम्बराव मोनफैबाय दा सेप्तेम्बरनिखौ आङो नै अक्ट'बराव मोनफैगोन अक्ट'बरनि 22-25 बेफोरनि गेजेराव आं दा फैसाखौ मोनो आरो दा आंना सेप्तेम्बरनिया बेसेबां जादोंमोन 279 बा 280 जादोंमोन 280 आङो 280 जों 74 सानजाबना हो अब्ला बेसे ओंखारगोन 20,720 दा बिदि आरोना बेबायदि मोनदों ओमफ्राय अक्ट'बरनिखौथ' दा एसे आन्दाज मोनो मोननायालाय होमब्लाबो आं आसा खालामदों आरो नैबे दानाव भिडिअ होनाय बांसिन जादों नालाय एसे ओमफ्राय 20,000निख्रुइ बांसिन फैगोन आरो बेखौ आसा खालामदों आरो दा बिदि आरो हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव सामथाइ लादाथ' माखासे खोथा बुंलांबाय फोरमायलांबाय आं जानानै ओमफ्राय आं दा दङ नोंथांमोननि गेजेराव सामथाइ प्र'आ दंफैयो ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव ओरैनो रायलायनो फैबाय नुजाफैबाय माखासे मानसिफोरा सोंबाय थायो माने आदा नों मानो भिडिअ लाबोथारा मानो इमान गोबाव खालामो मा खालामना थायो होननानै ओमफ्राय मा बुंनो जायो आं उसुबिदा जायो ओमफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव ओरैनो रायलायनाय फाजिनो नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय मालाबा लाइभ फैगोन नोंथांमोननि गेजेराव थाबैनो ओमफ्राय चेनेलाथ' आरो 100K जानो थांगासिनो बेखायनो थाबैनो नोंथांमोना एसे सापर्ट होदो थुलुंगा होदो आरो भिडिअफोरखौ शेयार खालामदो थाबैनो जाहाथे 100K जानो हायो जोबोर गोजोननाय थागोन ओमफ्राय बिदिनो गोबां खामानि मावलांनो दं आं चेनेलखौ लानानै गोबां सिमां दं नोंथांमोना जुदि सापर्ट होलांबाय थायोब्ला ओमफ्राय आं मा बुंदोंमोन दानि मानो भिडिअ लाबोथाराना बेखौ बुंग्रोनोसै आङो माने नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखागौ जानांगौ आङो माने मोननै प्लेटफर्माव खामानि मावो आंथ' दा गभर्नमेन्ट सार्भिस हल्डार नालाय दा उपाय गैया जायो जेनेबा डिउटि खालामनो गोनां जायो थांनो गोनां जायो स्कुलाव थांनानै मेंना फैबाथाय आरो भिडिअ खालामनो गोसो जायाना जेनेबा आंथ' आरो इउटुबाव फुल टाइम मावनो हायाखै आरो हानायबो नङा आं ओंखायनो इउटुबाव पार्ट टाइम हिसाबैसो मावो थेवब्लाबो सम मोनब्लानो आं भिडिअ बानायबाय थायो नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामनो जोबोर माने नोंथांमोनखौ आं एन्टारटेन खालामबोबाय नालाय जेनेबा खालामलांबाय थासिगोन आरो जेनेबा नोंथांमोना आंनि फेमिलियाव फैबाय नोंथांमोनखौ आं मोनसे माबानानै देखायनानै फैबाय अब्ला नोंथांमोनखौ ससेयाव मा खालामबोखानांगोन हयथ' बेनि उनावबो आं मोजां खालामलांबाय थानो हागोन नोंथांमोना जुदि सापर्ट खालामलांबाय थायोबा ओमफ्राय दा बिदिनो आङो माने बिदिनो सम मोना माने मालाबा समाव मेंनानैसो थायो जेनेबा क्लासाव थांनानै फैबाथाय मेंनानै बाबाथाय बिदिनो थालायबाय बिदिनो मालाबा आरो आंबो एसे बानायबो दं नालाय मानसिया बायोबो आं मालाबा ओमफ्राय बानानै बिदिनो थालायबाय ओमफ्राय आरो मालाबा समाव बेरायो आं बेरायनो बिराद मोजां मोनोलै बिराद बेरायनानै थालाबायो मालाबा समाव बिदिनो मोजां जायगा नायहैलाबायनो मोजां मोनो बिदिनो लोगोफोरजों बेरायो बिदिनो बेयाव थालायबाय बिदिनो मालाबा माने मा बुंनो आरो नोंथांमोनखौल' एन्टारटेन खालामनानै जेनेबा आंनि लाइफखौथ' नायनांगोन नालाय आंबो बिराद इन्जय थानो लुबैयो माने एसे बिराद इन्टारेस्टिंआव थानो लुबैयो ओंखायनो माने एसे बादुला टाइपबो बुंनांगोन आरो आंखौ माने ओमफ्राय सम मोनबानो आं भिडिअ बानायो नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामनो सम मोनबानो बानायो आरो बानायलांबाय थागोन ओमफ्राय बेनि थाखायनो आं भिडिअ लाबोनाय जाया आरो थाब मालाबा ओमफ्राय नाथाय आं जेसेबां हायो एसेबांनो खालामलांबाय थानो हागोन लांबाय थागोन नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामलांबाय थागोन नोंथांमोनखौ सापर्ट खालामबाय था दा बिदिनो आरो बेनो प्रब्लेमा ओमफ्राय माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ओमफ्राय आं बेसेबां इउटुबाव आरजियो बेखौ नोंथांमोना हयथ' मिथिखाबाय
गोबां नङाबाबो खम जाहाथे नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थायो जोबनायाव नोंथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोर धन्यबाद होयो जाहाथे बिदिनो सापर्ट खालामलांबाय थायो आरो चेनेलखौ थाबैनो 100K खालामनो हायो गोजोन्थों